दाखालि बावै बिपिएफनि एमसिएलए फ्रेस मुसाहारि बिथाङा गहपुराव थांनानै रायजो राजाफोरनि गेजेराव बायदिसिना नंखाय बाथ्रा बुंहैनानै भट बिनायखौ जों नुनो मोनदों। दा गतिके बे समाव आं बेखौसो बुंनो लुबैदों जे जाय बिपिएफ दोलोआ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय जि सुक्ति बिटिआर सुक्ति बे बिटिआर सुक्तिखौ नंखाय बियो मोनसे भुवा सुक्ति होननानै रायजोफोरनि गेजेराव बांसावला बायदोंमोन। सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजाफोरखौ बिटिआरआव सोसननायखौ लानानै जाय बिपिएफ दोलोआ हाइकर्टआव केस होदोंमोन, दिनै बे दोलोनि सासे एमसिएलए फ्रेस मुसाहारिया बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि गेजेराव थांनानै दालालगिरि खालामनायखौ जों नुनो मोनदों। तो गतिके आं बे समाव खावलायनो लुबैदों बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ, नोंथांमोना बेफोरबायदि बिपिएफनि दालालनिफ्राय एसे साबधान जानाया मोजां। दिनै बिथांमोनजों लोगोसे नोंथांमोननि ओनसोलावबो किसुमान हयतो दालाल सोमजिगोन, बिथांमोननि बिपिएफनि दालाल, बे बिपिएफनि दालालफोरनिफ्राय नोंथांमोना साबधान जानाया मोजां। मानोना थांनाय 17टा बोसोराव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर'फोरखौ बोरैहाय मोनसे बदनाम होनानै दोनलांदों, बे बदनामखौ दिनैबो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' रायजो राजाफोरा बावाखै। बिथांमोना बिटिसि सुक्ति जानायनि उनाव हाग्रामा महिलारिया सासनाव फैनायनि उनाव बिथांमोना बै ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बिदेशी होननानै बिथांमोना मोनसे बिमुं होनानै गालांदों। जाय बिदेशी होनना बिमुं होना गालांजानायनि उनाव बे ओनसोलनि रायजो राजाफोरा गोबां दुखु मोननो गोनां जादोंमोन। आरो लोगोसेयावनो बिथांमोनखौ बिदेशी होननानै बिथांमोननि जि जेंना जेंसि, बिसेसकरि हा हुनि जेंना, सोलोंथाइनि जेंना, बै ओनसोलनि रायजो जानायनि जेंना, फरेस्टनि जेंना, जायफोर जेंना दङमोन, बै ओनसोलनि जेंना जेंसिखौ लानानै बिथांमोना माब्लाबाबो बाथ्रा बुंफेरबोआखैमोन। बै ओनसोलनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनो थाखाय बिथांमोना माब्लाबाबो खामानि मावाखैमोन। बरन्स जों दिनै बिथांमोनखौ बै गामिया बिटिआर एकर्डनि गेजेरजों हाबनायनि उनाव दिनै जों बिथांमोनखौ दालालगिरि खालामहैनायखौ नुदों। ओंखायनो जोङो धिक्कार होदों, दिनै UPPL दोलोनि जानानै जोङो धिक्कार होदों फ्रेस मुसाहारि बिथांखौ। बिथाङा दिनै बेफोरबायदि दालालगिरि खालामनायखौ बन्द खालामनांगौ। बिपिएफआ दिनै बेफोरबायदि दालालगिरि खालामनायखौ बन्द खालामनांगौ। मानोना बे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' रायजो राजाफोरा गोबां बोसोरनिफ्राय गोबां जेंना जेंसिजों सौसिनानै दिनै रायजो जाबोदों। दिनै बिटिआर एकर्डआ जानायनि उनाव बिथांमोननि गामिखौ जोङो सोसननो हादों। दिनै गामिखौ सोसनदों नंगौ, किन्तु बे ओनसोलाव दाबो गोबां जेंना जेंसि दंबावो। हा हुनि जेंना सुस्रांनो गोनां दङ, सोलोंथाइनि जेंना सुस्रांनो गोनां दङ, बिथांमोननि रायजो जानायनि जेंनाफोरखौ सुस्रांनो गोनां दङ। बेवहाय माखासे फसंथान गायसननांगौनि बाथ्रा दङ, लामा दालां बानायनांगौनि बाथ्रा दङ। दिनै बै गासैखौबो जुदि बानायनांगौब्ला दिनै जाय बिटिसिखौ सासन खालामबाय थादों, जाय बिटिआरखौ सुक्ति खालामनानै लाबोदों मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि जि सरकार बा बे UPPL सरकार, बे सरकारासो बे जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनो हागोन। आरो ओंखायनो दिनै बिश्वनाथ ओनसोलनि, सनितपुर जिल्लानि, गहपुर ओनसोलनि बर' रायजो राजाफोरा बे बाथ्राफोरखौ मोजाङैनो बुजिनांगोन। ओंखायनो दिनै आं खावलायनो लुबैदों सनितपुर बिश्वनाथ गहपुर ओनसोलनि बर' रायजो राजाफोरा जाहाथे अरायबो बेनि सायाव सांग्रां जायो आरो बेफोरबायदि दालालखौ जाहाथे हाबनायाव अरायबो बादा होयो, बा बेफोरबायदि दालाला जाहाथे नोंथांमोनखौ थगाय थसि खालामनानै दालालगिरि खालामनानै भट आदाय खालामनो हाया, बेनि थाखाय नोंथांमोना बेनि हेंथायै दिनै जुजिनांगोन, बाथ्रा बुंनांगोन, खामानि मावनांगोन। दाखालि बावै बिपिएफनि एमसिएलए फ्रेस मुसाहारि बिथाङा गहपुराव थांनानै रायजो राजाफोरनि गेजेराव बायदिसिना नंखाय बाथ्रा बुंहैनानै भट बिनायखौ जों नुनो मोनदों। दा गतिके बे समाव आं बेखौसो बुंनो लुबैदों जे जाय बिपिएफ दोलोआ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय जि सुक्ति बिटिआर सुक्ति, बे बिटिआर सुक्तिखौ नंखाय बियो मोनसे भुवा सुक्ति होननानै रायजोफोरनि गेजेराव बांसावला बायदोंमोन। सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजाफोरखौ बिटिआरआव सोसननायखौ लानानै जाय बिपिएफ दोलोआ
हाइकर्टआव केस होदोंमोन। दिनै बे दोलोनि सासे MCLA प्रेस मुसाहारिया बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि गेजेराव थांनानै दालालगिरि खालामनायखौ जों नुनो मोन्दों। तो गतिके आं बे समाव खावलायनो लुबैदों बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ, नोंथांमोना बेफोरबायदि BPFनि दालालनिफ्राय एसे साबधान जानाया मोजां। दिनै बिथांमोनजों लोगोसे नोंथांमोननि ओनसोलावबो किसुमान हयतो दालाल सोमजिगोन, बिथांमोननि BPFनि दालाल। बे BPFनि दालालफोरनिफ्राय नोंथांमोना साबधान जानाया मोजां। मानोना थांनाय 17टा बोसोराव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर'फोरखौ बोरैहाय मोनसे बदनाम होनानै दोनलांदों, बे बदनामखौ दिनैबो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' रायजो राजाफोरा बावाखै। बिथांमोना BTC सुक्ति जानायनि उनाव, हाग्रामा महिलारिया सासनाव फैनायनि उनाव बिथांमोना बै ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बिदेशी होननानै बिथांमोना मोनसे बिमुं होनानै गालांदों। जाय बिदेशी होनना बिमुं होना गालांजानायनि उनाव बे ओनसोलनि रायजो राजाफोरा गोबां दुखु मोननो गोनां जादोंमोन। आरो लोगोसेयावनो बिथांमोनखौ बिदेशी होननानै बिथांमोननि जि जेंना जेंसि, बिसेसकरि हा हुनि जेंना, सोलोंथाइनि जेंना, बै ओनसोलनि रायजो जानायनि जेंना, फरेस्टनि जेंना, जायफोर जेंना दङमोन, बै ओनसोलनि जेंना जेंसिखौ लानानै बिथांमोना माब्लाबाबो बाथ्रा बुंफेरबोआखैमोन। बै ओनसोलनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनो थाखाय बिथांमोना माब्लाबाबो खामानि मावाखैमोन। बरन्स जों दिनै बिथांमोनखौ बै गामिया BTR एकर्डनि गेजेरजों हाबनायनि उनाव दिनै जों बिथांमोनखौ दालालगिरि खालामहैनायखौ नुदों। ओंखायनो जोङो धिक्कार होदों। दिनै UPPL दोलोनि जानानै जोङो धिक्कार होदों प्रेस मुसाहारि बिथांखौ। बिथाङा दिनै बेफोरबायदि दालालगिरि खालामनायखौ बन्द खालामनांगौ। BPFआ दिनै बेफोरबायदि दालालगिरि खालामनायखौ बन्द खालामनांगौ। मानोना बे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' रायजो राजाफोरा गोबां बोसोरनिफ्राय गोबां जेंना जेंसिजों सौसिनानै दिनै रायजो जाबोदों। दिनै BTR एकर्डआ जानायनि उनाव बिथांमोननि गामिखौ जोङो सोसननो हादों। दिनै गामिखौ सोसनदों नंगौ, किन्तु बे ओनसोलाव दाबो गोबां जेंना जेंसि दंबावो। हा हुनि जेंना सुस्रांनो गोनां दङ, सोलोंथाइनि जेंना सुस्रांनो गोनां दङ, बिथांमोननि रायजो जानायनि जेंनाफोरखौ सुस्रांनो गोनां दङ। बेवहाय माखासे फसंथान गायसननांगौनि बाथ्रा दङ, लामा दालां बानायनांगौनि बाथ्रा दङ। दिनै बै गासैखौबो जुदि बानायनांगौब्ला दिनै जाय BTCखौ सासन खालामबाय थादों, जाय BTRखौ सुक्ति खालामनानै लाबोदों मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि जि सरकार बा बे UPPL सरकार, बे सरकारासो बे जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनो हागोन। आरो ओंखायनो दिनै बिश्वनाथ ओनसोलनि, सनितपुर जिल्लानि गहपुर ओनसोलनि बर' रायजो राजाफोरा बे बाथ्राफोरखौ मोजाङैनो बुजिनांगोन। ओंखायनो दिनै आं खावलायनो लुबैदों सनितपुर, बिश्वनाथ, गहपुर ओनसोलनि बर' रायजो राजाफोरा जाहाथे अरायबो बेनि सायाव सांग्रां जायो आरो बेफोरबायदि दालालखौ जाहाथे हाबनायाव अरायबो बादा होयो, बा बेफोरबायदि दालाला जाहाथे नोंथांमोनखौ थगाय थसि खालामनानै दालालगिरि खालामनानै भट आदाय खालामनो हाया, बेनि थाखाय नोंथांमोना बेनि हेंथायै दिनै जुजिनांगोन, बाथ्रा बुंनांगोन, खामानि मावनांगोन।